दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO आरो एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन मोनथाम आफादा जथायै दिनै बेयाव आन्दोलन खालामो। भारतनि राजधानी गोदान दिल्ली जन्तर मन्तराव खोथाया मोनसेल'मोन जे 2020 सनाव जानाय जि बर' गोजोन गोरोबथा बिनि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावफुंनाय आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 5 बोसोर जों नेबाय। भारत सरकारा बुंदोंमोन जे टाइम बाउन्ड स्पिड इमप्लिमेन्टेसन जागोन, दारि कमा इमप्लिमेन्टेसन जागोन आरो दिनै जोङो गोबां दुखु आरो आबेगनि गेजेरजों मैया जोङो कन्स्टिटिउसन क्लाबाव सेमिनार खालामबाय आरो दिनै जन्तर मन्तराव जोङो धरनानि हाबाफारियाव जिरायदों। खोथाया मोनसेल' जे 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों आर्टिकल 280 खौ एमेन्डमेन्ट खालामनानै BTC BTR आरो आसाम मेघालय मिजोराम त्रिपुरा 10टा माने शिक्षित दं मोनब्रै स्टेटआव बेनो मोर फाइनेन्शियल अटोनमी होनांगौ, एडमिनिस्ट्रेटिव पावर बारायनांगौ आरो जायनि गेजेरजों भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनेन्स थांगोन आरो बे डाइरेक्ट फाइनेन्सनि गेजेरजों जाहाथे आसामनि फाइनेन्स आरो सेन्ट्रेलनि फाइनेन्स जोंनि काउन्सिला मजबुतै जाहाथे सोलिनो हायो आरो बिनि गेजेरजों जोंनि 60टा समष्टि बारायनायनि खोथा, सीमा बारायनायनि खोथा, बेयाव पावर बांनायनि खोथा गासै खोथाफोरा बेयाव लिरनाय दङ आरो बेखायनो विंटार सेशन अफ पार्लियामेन्ट फैगासिनो दङ। बे विंटार सेशन अफ पार्लियामेन्टआव आर्टिकल 280 आरो 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनानै जि संबिधानिक मर्यादा, जि संबिधानिक जि अधिकारनि खोथा 2020 नि एकर्डनि गेजेरजों 5000 शहीदनि बिनिमयाव मोननाय बे एकर्डनि उनाव शान्ति लाबोनायनि दायित्वखौ जों लाबाय। शान्तिखौ दिनै जों गायसनबाय। भारत सरकारा जि गावसोरनि जि मोनसे माने रादाय होदोंमोन बे रादाय बायदि बिथांमोना जि मावनांगौमोन आधा डजननिबो बारा एकर्डनि दफाया दिनै इमप्लिमेन्ट जानो दंबावो। बिथांमोना मावा होननानै बुङाखै, बिथांमोना जाया होननानै बुङाखै आरो जोंहा भारत सरकारनि सायाव दिनैबो बिश्वास दङ, मदिनि सायाव, अमित शाहनि सायाव जोंहा दाबो बिश्वास दङ। किन्तु खोथाया जाहैबाय जे टाइम गोलाव खालायोब्ला, डिले खालायोब्ला जोङो जि आन्दोलनखौ खालामनानै जि अधिकारखौ मोनदोंमोन आरो जि एसपिरेसनखौ लानानै बर' रायजो राजाया बड'लेण्डनि आसामनि रायजो राजाया जि आन्दोलन खालामदोंमोन, जि सुक्ति जादोंमोन, सुक्तिनि उनाव जि कागजाव लिरनाय दफा, बे दफाखौ जुदि फिथाइ हिसाबै मोनजायाब्ला, फिथाइ हिसाबै जुदि अधिकारखौ मोनाब्ला बेबायदि सुक्तिनि जेबो मुल्य थाहैनाय नङा। दा बेखायनो सरकारखौ जों खावलायदों जे गोख्रैनो बे दफाफोरखौ मावफुंनांगौ आरो जोङो स्पष्टयै बुंदों जे ST हिलनि इस्यु, कार्बि आंलंनि बर' कछारिनि आरो बर' कछारि काउन्सिलखौ पुर्णांग मर्यादा होनांगौ। बिनि उनाव NDP नि केस उइथड्र खालामनांगौनि जि खोथा दङ। 1500 कौटिनि गेजेरजों सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, NIT, स्पर्ट्स इउनिभार्सिटि, नेरिम्स, हटेल एन्ड मेनेजमेन्ट इन्स्टिटिउट जिखिनि बेयाव खोथा बाथ्राफोरा लिरनाय दङमोन, इन्स्टिटिउट इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि आरो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हानि अधिकार होनाय, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन 6.3 बे गासै दाबिखौ लानानै जों दिनै भारत सरकारखौ दिल्लीयाव फैनानै जों खोनाहोनो नागिरदों जाहाथे भारतनि प्रधानमन्त्रिया, भारतनि नखर मन्त्रिया, आसामनि गिबि मन्त्रिया खोथाखौ स्पष्टयै बुजियो। स्पष्ट भाषाजों जोङो बुंनो नागिरदों जे विंटार सेशन अफ पार्लियामेन्ट 1 डिसेम्बरनिफ्राय जागोन, बेयाव 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ आरो जुदि पास खालाया दुलाराय बर' फरायसा आफादा गासै सोमावसारग्रा आफादफोरखौ लानानै क'क्राझाराव 2 लाख मानसिनि गेदारिंनि मोनसे माने मास गेदारिं हाबाफारि लानायनि गेजेरजों भारत सरकारखौ नारसिननो थाखाय जों खामानि मावगोन। बे खोथाखौ जों स्पष्ट बुङो आरो भारत सरकारा मोनफ्रोमबो खोथाखौ गोसोआव लानानै जाहाथे हाबाखौ मावो बिनि थाखाय दिनै जों बे मन्चनिफ्राय, बे जन्तर मन्तरनिफ्राय जोङो खावलायबाय। गोजोन्थों। खालामनांगौनि थाखाय जिहेतु काउन्सिलाबो बिबान दङ, मा खावलायगोन बिथांमोना एसे सिगां बुंदों जे जायफोर सुबिदा खालामदों बेखौ बिथांमोनासो मावफुंगोन। दिल्लीनि जन्तर मन्तरनि हाबाफारिया जोबनायनि उनाव जोङो बयबो मोजाङै मोजां जोंनि जिल्ला, मिरु, दखरा आरो जोंनि सोमावसारग्रा बिथांमोना आसामाव, बड'लेण्डआव जों थांफिनगोन। थांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि BTC काउन्सिलनि मुरब्बी हाग्रामा महिलारि बिथांखौ, जिहेतु बिथाङा सरकारनि मुरब्बी आरो 2003 सनाव BLT आसाम सरकार, भारत सरकारनि जि सुक्ति जादोंमोन, जि 6 सेडुल मोनदोंमोन, बे 6 सेडुलनि बिथाखौ मजबुत खालामनाय, माने मोर स्ट्रेंथेन, मोर पावार, मोर अटोनमी आरो डाइरेक्ट फाइनेन्सनि भित्तिखौनो लानानै 2020 नि एकर्ड आरो बे एकर्डआव जि खोथा बाथ्रा लिरनाय दङ बेयो जानाय लोगो लोगो
आथिखालाव काउन्सिलर जि माने सरकार सालायबाय थादों बिथांमोना डाइरेक्ट भारत सरकारनिफ्राय पुंजी मोनगोन फाइनेन्स मोनगोन आसाम सरकारनिफ्रायथ' मोनखागोन दा बेखायनो बिथांमोनाबो दायित्व दङ आरो हाग्रामा महिलारि बिथाङा 2020 सनाव बिथाङा सुक्तिनि सासे साखि सागानगिरिमोन उइटनेस सिगनेटरि आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिल्लीनिफ्राय थांनायनि उनावनो हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनायनि थाखाय जों हाबाफारि लागोन आरो बिथांखौ लोगो हमनानै काउन्सिल सरकारनिफ्राय सुक्ति इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो मदद बिगोन सुक्तिनि मावनांगौ दायित्वआ भारत सरकार आसाम सरकार सुक्ति इमप्लिमेन्टेसननि मेन जाय माने इन्स्टिट्यूशन आरो गभर्नेन्सआ जाहैबाय भारत सरकार आसाम सरकार आरो बेखौ मदद होनांगौआ जाबाय बिटिसि सरकार आरो बेखायनो हाग्रामा महिलारि बिथांखौ जों लोगो हमो।